डिपार्टमेंट नि चिनी और सेबो खाइनाय चिनी ताकुकथाय बुकुकसं स्टूडेंट्स गार्जियंस बेलाय खेनो तिनिनि म साल न बर' मुरिमानि बिसिंतै याखली एकाडेमी नि सिमी चिनी खमलुं इको पार्क जरा फुं 8टानि सिमी जे हिमै फाइलेयै और जे आसुक जरा कलकमा तिनिनि हाय सालो आसमसा केसांमानि पाइ तम कुतुं फायै नि जराओ तिनरक आसुकै खालगै तंमानि बागै नर न बेलाय बेलाय केना हामबाय मारो आं सभापति तिनिनि अरनि आजुक फांगकरा इयाखैबा कारण आंनि डिपार्टमेंट बा आंबो बिसिले कक साया नरक तावानारि खायसे खायसे खासो बुसुं दखाना खायसे तुमाने गरम लांलाय दखा मरने कक बाताय बुसु किन्तु तिनि जों जे कक खनाका विशेष के अनारेबल एलयूपी दाखलाय एवं प्रथम निसिमी जे एसेम्बली वो कक बरक रोमान स्क्रिप्ट कक बरक डेवलपमेंट न तुयै बरक नि जत्तो ग्रुप चिनी 13 जना जे एमएलए रक जे चिरी खका ओ चिरी खक माने बथाय न डॉक्टर मानिक साहा दिल्ली सीबीएसई न सीडीसी ने बाध्य मांखा आसो बीसी कलकमा विधानसभा रग अमा हाइके चिरी खमने सुनु या एमने तिसाओ चिनी तिसाओ खरांग सिकन खाय मातिसाओ किन्तु ताखलायनि खरांग भेलाय बेजुआ बने बागेनो जों हामबाय हामबाय रिबो रिबो कुरमाया शुधु रोमान स्क्रिप्ट न सिमिया निनि थिनां तिप्रासारनि थिनां अबनति बुबाग्रानि वान सुमानि बिसिंतै नरना अमनत तिनि सानामुसुंग जोंबो जेहेतु थाइचिंग सिनि सार लीडर ऑफ अपोजिशन साखा जोंबो ऑटोनोमस बॉडी चिनबो पावर दं वाइ नै 1907 तामने बनो जों 1993 नि सिमि चेंना नायमानि आप्रुबो लाख लाख टाकानि चिनि बय रोमान स्क्रिप्ट बाय बिजाब चेंगै मालांलिया सगै खिबजागौ अमायकेनो जों साइमानो 2000 आजराबो चिनि आईपीएफ ति सरकार तंफ्रुबो चेष्टा खायलांखा बरमगोनां देब्रत कलयनि चाइतों मुंबाय हाइफानो बरकबो खालाय मालांजालिया ताख्लायनो न कक साना नायो जों इसी मीटिंग पास जोंनाय 2024 नि न्यू एकाडेमिक सेशन जों रोमान स्क्रिप्ट बाय जों क्लास 1 नि सिमी जों सब्जेक्ट जों सालुखायनाय एवं जत प्राइवेट स्कूल जेतो तंमानि मिशनारि नि फांथुं प्राइवेट नि फांथुं बरक बायबो जों आलोचना खाय कगलाम सालै बरक बचिनि अरन हयतो बयतलानाय आबंखा जों साइतंमानि बिसिंथि जों खाबो खालायनाय आबुनि परे ताम खायखाया कारण आबुनि परे अमाहायमां बार बार खायै किन्तु बरगवा उलखाय वान सुनाय म बार बार सगै कामरगलाखा मनों सितुं माले मा गसिसि नायनो जतन हामबाय रुय जंग हामबाय रुय तिनिनि अ पान्डा अरना मुथाक जाका खुलुमका टीटीएडीसी आयुग्लक फुं।